गिबि गिबियावनो आंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 29 नभेम्बर अदेबानि गाबोननि दिनावहाय जोंना मानगोनां NDP नि गायसनगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन CBI केसनि सुप्रिम कर्टआवहाय 29 नभेम्बरावहाय जानो गोनां बेलनि हियारिं दङ। बेनि थाखायनो जोङो जाहाथे फैगोन 29 नभेम्बरनि बेलनि हियारिंआ रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जननि बेलनि हियारिंआ जाहाथे मोजाङै मोजां जायो। बेनि थाखाय जोङो दिनैहाय नैबेवहाय केन्डेल लाइटिं खालामनानै जाहाथे आर'ज गाबनानैहाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जेनाखि CBI केसआवहाय दङ बिथांमोना जाहाथे उदां अख्राङाव फैयो। बेनि थाखायनो जोङो दिनैहाय नैबे हाब्रुबिल कमिउनिटि हलावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि बानजायनायावहाय दिनैहाय प्रग्राम लादों। दा बे प्रग्रामा मोनफ्रोमबो साब डिभिसनावनो जादों, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जादों जे गाबोननि 29 नभेम्बरनि जे जानो गोनां बेल हियारिं रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जेनाखि CBI केसनि हियारिंखौ लानानैहाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जोङो आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। दा बेनि हिसाबैहाय जोंबो नैबे गसाइगाव साब डिभिसनावहाय गसाइगाव साब डिभिसननि बानजायनायावहाय दिनै आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायहरनो सानो जाहाथे फैगोन 29 नभेम्बरावहाय जानो गोनां बेलनि हियारिंखौहाय जाहाथे जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जन जिहेतु CBI केसनि हियारिं जागोन बियोखौहाय माने आर'ज गाबनानैहाय जाहाथे फैगोन 29 नभेम्बरावहाय उदां अख्राङावहाय रन्जन दैमारि सारजों 6 जन जेनाखि CBI केस दं बेखौहाय उदां अख्राङाव मोनगोन होननानै आं रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायो। गिबियावनो आं नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय। दा दिनै जोङो बेवहाय मोनसे केन्डेल सावनाय हाबाफारि लादों। बे केन्डेल सावनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा दाखालि 26 तारिखआवहाय जोंना गुवाहाटी हाइकर्टआ जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट एक्स NDP रन्जन दैमारि सारखौहाय जेबो दाय गैया होननानै फोसावदों। बेजों लोगोनो गाबोन अदेबानि 29 तारिखआवहाय जोंहा CBI नि केस जायनाखि कर्ट केस बेखौ सुप्रिम कर्टआव लानाय जादों। दा बे उसिलायैनो जों दिनै बे केन्डेल लाइटिंखौ जोङो हाबाफारिखौ लादों जाहाथे रन्जन दैमारि सारजोंखौ लाफानानै 6 जन जोंहा CBI कनभिक्टेड दङ जाहाथे बिथांमोनहा जों जेरै एक्स NDP जानानै जोङो उदां अख्राङाव बिसि फिसा न'खर फेमिलिखौ जोङो लानानै रायजो जानो हादों। थिग बेबायदिनो जों जायनाखि बिथांमोन जेलावहाय दङ जे जोंनि लोगोफोर थाबोदों बिथांमोनहाबो फैनानै जोंजों लोगोसे बे हालामाव बड'लेण्ड रायजोआवहाय जोंबायदि गोसो मोदोम होसारनानै जाहाथे एखे रोखोमैनो रायजो जालांनो हायो बिथांमोनखौ जोङो दिनै खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जोंजों लोगोसे समान समानै हान्थिफानो हायो। बिनि थाखायनो जोङो दिनै बे केन्डेल लाइटिंखौ लानाय जादों।